खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं वार आपडेट जेराव बे समाव नोंथांमोना मिथिगौदि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव थाद'नाय गैयै दावहाया सोलिगासिनो दं आरो बे समावनो सा सानजा रायजोफोरनि थाखाय मोनसे गिखांथावना बाथ्रा एबा बे समाव हाई एलार्ट फोसावदों एलार्ट सिगांग्रो सांग्रांथि होदों सरकारनिफ्राय सा सानजा रायजोफोरखौ जेराव नोंथांमोना मिथिगौदि जम्मु काश्मीरनिफ्राय लानानै महाराष्ट्रजों लोगोसे गोबां माने जोंनि हादोरनि रायजोफोराव गाग्लोबनाय एबा रायजोफोरनिफ्राय पाकिस्तानसिम गाग्लोबहरनाय बे समाव सोलिगासिनो दं आरो थाद'नाय गैयै भारतनि रौनिया हानजाया बे समाव पाकिस्ताननि सायाव गाग्लोबगासिनो दं। बे समाव पाकिस्ताना जोंनि भारत हादरनि रायजोफोरनि सायाव नोजोर होदोंब्लाबो भारत हादरनि रौनिया हानजानि नाजानायाव थावरिनो हायाखै पाकिस्ताननि बे गुलि बारुदा आरो बे समावनो सा सानजा रायजोनि सायाव पाकिस्ताननिफ्राय टारगेट लानायनि सायाव गोख्रों बे समाव एलार्ट फोसावदों रायजो सरकारनिफ्राय बा हादरनिफ्राय बेबाराव फिन फोरमायबावोदि बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय साननैसो सिगां जोंनि हादरनि गोबां मानि रायजोआव मक ड्रिल लादोंमोन आरो बेनि गेजेराव जोंनि आसाम रायजोआवबो गासै मोन 20 जिल्लायाव एबा मोन 20 ओनसोलाव मक ड्रिल लादोंमोन जाहाथे रायजोआव दावहा जायोब्ला माबोरैहाय सांग्रां जानांगौ माबोरैहाय गावबा गाव पजिशन लानानै थानांगौ बेनि सायाव गोबां मानि रायजो राजाफोरखौ बे समाव सरकारनिफ्राय आसाम सरकारनिफ्राय सिगांग्रो मक ड्रिल होनानै सांग्रांथि होदोंमोन। बेनि सायावनो जोंनि बिटिआरनि सिङावबो क'क्राझार जिल्लायावबो बे समाव मक ड्रिलखौ होदोंमोन जाहाथे दावहा जायोब्ला माबोरैहाय सांग्रांथि जानांगौ रायजो राजाफ्रा बेनि सायाव गोख्रों मक ड्रिल होनाय जादोंमोन आरो बे समावनो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जाफुबाय थानाय समावनो बे समाव सा सानजा रायजोफोरनि थाखाय मोनसे गिख्रंथाव होनना बुंनांगोन जेराव बेबाराव पाकिस्ताना सा सानजा रायजोफोरनि सायाव टारगेट खालामदों होननानै हादर सरकारनिफ्राय एबा भारत सरकारनिफ्राय बे समाव एलार्ट फोसावनायखौ आरो गोबां माने सुलुंनिफ्राय बे समाव मिथिना मोननाय जादों दि सा सानजा रायजोखौ बेबाराव टारगेट खालामदों पाकिस्तान हादरनिफ्राय एबा पाकिस्ताननि रौनिया हानजाफ्रा बे समाव सांग्रांथि होदों जाहाथे मक ड्रिलाव जेरैबायदि नोंथांमोननो एबा मक ड्रिल लानानै माबोरै सांग्रांथि होदोंमोन बेखौ नोजोर होनानै सांग्रांथि थानो थाखाय भारत सरकारनिफ्राय बे समाव गोख्रोङै हाई एलार्ट फोसावदों जाहाथे बे समाव पाकिस्तान आरो भारत हादरनि बे दावहा जानायाव जाहाथे बयबो बेफोरनि सायाव सांग्रांथि थायो बेखौ लानानै सिगांग्रो बे समाव सांग्रांथि होदों सरकारनिफ्राय बे समाव फिन फोरमायबावोदि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहाया सोलिगासिनो दं हर सान बे समाव भारतारि रौनिया हानजाफ्रा पाकिस्ताननि सायाव गाग्लोबबाय थादों आरो पाकिस्ताना भारत हादरनि सायाव गाज्रि नोजोर होदोंब्लाबो नाथाय भारत हादरनि रौनिया हानजाजों थावरिनो हायाखै पाकिस्ताननि गुलि बारुदा जेराव अख्रां सायावनो बेरफ्रु होजोबदों पाकिस्ताननि गुला बारुदखौ बे समाव फिन फोरमायबावदो बिग ब्रेकिं वार आपडेट जेराव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जाफुबाय थानाय समावनो सा सानजा रायजोफोरनि थाखाय बे समाव माखासे माने गोनांथार फोसावनायखौ एबा हाई एलार्ट फोसावनायखौ बे समाव नुना मोननाय जादों दि पाकिस्ताना बे समाव सा सानजानि रायजोफोरनि गेजेराव गाग्लोबनायनि टारगेट लादों होननानै माखासे माने सुलुङाव बे समाव नुना मोननाय जादों। दानिया नायलांबाय थादों भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव माबोरै दावहा जादों एक्सक्लुसिव भिजुअलनि गेजेरजों।